जोंनि मुलुगनां जे योगा सानखौ BKWSनि गाहाय मावख'आव आरो BKWSनि मावथिनि सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे मा थांखि आरो मानो थाखाय लानो गोनां जादों? दिनै 21 जुन 2021 मायथाइ बुहुमनि दिनैहाय गुबुन गुबुन हादोराव दिनैनि बे सानखौ फालिनाय जादों, जायखौ मुलुगनां योगा फालिथाय सान हिसाबै जोङो दिनैहाय फालिनाय जादों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो माने बर' कसारि गावहायारि खुंथाय बावहायबो जोङो जोंनि आसाम BJP दोलोनि बिथोन बादियै जोंनि गाहाय मावख' सानजारि नोगोर सिमसापुरि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे गाहाय मावख'नि बावहाय जोङो फालिनो लानाय जादों। थांखिया बेल' जे जोङो थांनानै थानायाव गोबां जोंनि जुजिनायनि जिउ खांनाय लामायाव जोङो बेराम आजारजों मोगा मोगि जानो गोनां जायो। दिनैहाय बुहुमाव योगानि गोनांथिखौ सुबुंफ्राबो मिथियाखैमोन, दिनै मोनथिनो हमबाय, गनायनोबो हमबाय। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि आरो बाबा रामदेव बिथांमोननि जि मोनसे भिजन, फिउचार भिजन, जे बुहुमखौ मोनसे गोग्गो देहा दानायाव सुबुंफोरखौ खाबु होनांगौनि थाखाय बा जों लानांगौनि थाखाय बे बिथिंजों योगानि गोनांथिखौ फोरमायबोनाय जाहैबाय। मानोना बाथ्रायाव बुंनाय दङ हेल्थ इज वेल्थ। जोङो रायजो जानायाव बा थांनानै थानाय जि मोनसे जुजिनाय जोंनि स्ट्रागोलावहाय जोङो गोबां सुबुङानो देहानि फारसे सांग्रां नङा। बे सांग्रां नङिनि थाखाय जों गोबां बेराम आजारजों मोगा मोगि जानो गोनां जायो, जों जानांदों। दा बेनिफ्राय जाहाथे जोङो सुस्थ' देहा लानानै, गोग्गो देहा लानानै हारिनि थाखाय, जोंनि थांखि थाखाय जोंनि नोजोर सानस्रिखौ मोखां महर होनो थाखाय, मावफुंनो थाखाय गोग्गो देहाखौ जोंनो नांथारगोन। गोग्गो देहा थायोब्लासो जोङो खामानि मावनायनि खाबुखौ लानो हायो। बा जोङो जेब्ला देहायाव बेराम आजार थायो, हारिनि थाखाय साननो मावनो बा जानो लोंनो जोङो गोजोननाय मोना, बा जोंहा माबा मोनसे देहायाव गेना थायोबानो जोङो खामानि मावनायफ्रा गोबां हेंथाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। ओंखायनो बेनिफ्राय जोङो उदां जानो थाखाय, देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय दिनैहाय बुहुमाव योगासननि जि मोनसे खान्थि बा जोङो फालिनो लाबोदों, बे खोब मोजां। आरो भारतआ बेवहाय मुंख'जाथाव मोनसे बिफाव होबोदों आरो माने मोनसे बिदिन्थिखौ खोन्थाबोदों। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बेथ' दुखुनांथाव बाथ्रा। नंगौ, थांनानै थानाय समाव जोंनो रांखावरि बा धोन बेखौ आरजिनांगौआबो बे जोंनि मोनसे बिबान, बा जोङो बे थांखिजों खामानि मावो। नाथाय बेवहायनो जोङो मुखुब जानानै थायोबा, बा जोङो रां खामायनायावल' मोखां सोमहाबनाय बा जोङो मुखुब जानानै थायोबा, नांथाबनानै थायोबा, बियो जोंनि थाखाय गोजोनथाव जाद्रायनाय नङा। जोङो देहानि फारसे नोजोरखौ होथारनांगोन। रां खामायनायाव रांखौ खामायबाय, देहाया गोग्गो नङाबा बेवहाय बेबो गोजोननायखौ मालाबाबो मोननो हानाय नङा। आरो अबथिरा जिउ गोमानांनाय जि मोनसे जोङो नुनो मोन्दों, सुबुंफोरनि जिउ अबथिरा गोमानांनाय बा रुंसारि जालांनाय, बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेफोर दाजाथों। रां खामाय, खिन्थु देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय जोङो नंथाराब्लाबो फुंनि समाव बा जायखिजाया समावनो जोङो एसेब्लाबो सम दिहुननानैहाय जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायनि जि मोनसे योगासनानो जा बा गुबुन मोनसे जोंनि देहाखौ लाखिनायनि एक्सारसाइसफोर बा ब्यामफोर बेखौ खालामथारनांगौ। बे दिनैनि समनि थिननाय। आरो आंहा मिजिं दं जे लासैनो जोंनि सुबुंफ्रा बुजिबोनो हमदों बा मोनथिबोनो हमदों गोनांथिखौ नोजोर होनानै। दिनैहाय बुंनो थाङोबा मानसिफ्रा एसे सांग्रां जाबोबाय, बे जोंनि थाखाय एसे गोजोनथाव बाथ्रा। आरो जोङो सांग्रां जाबावनो दंबावो आरोखि। दिनैहाय कभिड-19नि समावहाय मानसिफ्रा जिबायदि मोनसे खैफोदजों मोगा मोगि जानांदों, थांनानै थानाय जुजिनायावहाय गोबाङानो दिनैहाय रुंसारि जालांबाय, अबथिरा जिउ गोमानांबाय। बे कभिडखौ होबथानो थाखायबो इमिउन सिस्टेम, देहानि जि मोनसे गोख्रोंथि आरो जोंनि रेसिस्टेन्ट पावारफोरखौ जोङो थिग खालामनो थाखाय जोङो योगासननि हेफाजाब लानो गोनां जानानै फैदों। आरो जोङो ब्यामखौ खालामनो गोनां जादों। आरो माखासे खान्थि मानिनानै जोङो जोंनि दै गुदुं लोंनायनि बाथ्राखौनो बुं, बा जोंनि माखासे मुलिफोर जायफोरखौ जोङो देहा फाहामनायनि जि मोनसे बिखान्थिजों जोंखौ मुलि जानोबा जोंखौ नियम मानिनो फोरोंहरदों बा मिथिहरदों, बेखौ जों मानिनानै खामानि मावो। आं सानो जोङो कभिड-19नि बे गिख्रंथाव मोनसे बेरामनि जि मोनसे साग्लोबनाय, बेनिफ्रायबो जोंहा बारग'गोन होननानै आंहा मिजिं दं।